साम'से दौनानैहा ओंखाम इसिङावहाय फसंथ'नानै दोनदों आरो गसङावल' थाबायनो रोङा बेनिफ्राय बिफाया ओंखाम इसिङाव थांनो होनना थांबा बे बिफानि खिथु सालथाब थाबायलांबायनो आरो थाबायलांनानैहा ओमफ्राय माया फैखो होननानै बिफाया नायफिनबा आंनि फिसालायासो थाबायबाय बिराद खुसि जाबाय आरो खुसि जानानै आंनो फन हरनानै भिडिअ हरबाय आरो प्रमान मोनबाय आनै आंनि फिसाया थाबायबाय दिनै आं बिराद खुसि मोनबाय होननानै गोजोननाय मोनबाय आरो आथिं आखाइ बुनाय बे पेरालाइसिसआबो हामलांगोन बे अन्थाइया मानि होनदोंमोन बेयो आफा हनुमाननि खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि पबित्र बिटेक इउटुब चेनेलाव दा आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों स' गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलां बयबो अननानै जोबजासिम नायलांथार होनबानो गासिबो खोथा बाथ्राफोरखौ नोंथांमोना गुदि बिजौ मिन्थिजोबगोन भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोना बयबो सासेनो शेयार खालामना हर जाहाथे बे भिडिअआ बयनिबो सिम सौहैयो आरो बयबो मोजां जायो दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै इउटुबार फैदों खोब मोजांनि खोथा जोंनि थाखाय नोंथांमोना मदद होफैदों खोब मोजांनि खोथा दिनै आफामोननि आइमोननि अननायाव दिनै जों दिन्थिजोबनो सानदों जों मा मोनदों मा मोनाखै दिनैल' दिन्थिनाय जासिगोन माने सानफ्रोमबो दिन्थिनाय जानाय नङा दा गिबियावनो आफा हनुमाननि अन्थाइ दै सोमब्लानो फेंफा ओंखारो आरो बे आफानि अन्थाइया नायनायाव फिसा नाथाय गिलिरथार ओरैबायदि अन्थाइ आफा हनुमाननि आरो लोगोसे आफा गणेशनि लादु दङ महर गोनां महरबो दं बेखौबो देखायनाय जागोन आरो लोगोसे आइ बिश्वहरिनि मानिक माने सानाव बारा जोङा मोनायाव ओरैबायदि जोङो गिदिर फिसा समायना ओरैबायदि मोजां आरोखि दा दिनै बेखौ लानानै आफा आइमोननि बिसासाव आफा आइमोननि सान्थि दै होनायाव नायनायाव जारिनायाव नायखांनायाव गासैबो मोजां मोननानै आरो हाजार मानसिफोर सानजा सोनाब सा खोला दै लांनानै मोजां मोनदों खुरिया खम्फा मिरगि गोनां बिदिनो थाबायनो हायै बायदि रोखोम बेमारा हामगासिनो दं बयबो हामनायखौ खोन्थाफैदों आरो नै दासो जोंनाव बे मन्दिराव जोंनि हिन्दुनि दै सान्थिखौ बाहायफ्रा बा खृष्टानफ्रा लोंहोआमोन नाथाय सासे खृष्टान मानसिया लांनानै गथ'नि थाखाय जर जुलुम लांनानै बे लोङैनाया हामदों दाबो नायनो हागोन बे गथ'आ थाबायनोबो हाबाय खोब मोजां खुसिजों दा जोंनो हगार हरदों दा बे गथ'आबो दङ दा बेखायनो जोङो दिनै बे दै सान्थिजों लोगोसे सोरबा दै सान्थि लांनो हागोन सोरबा नायनानै लांनो हागोन सोरबा नायखांजानो हागोन सोरबा जाहारि जानो हागोन सोरबा बेमार आजार जादोंब्ला खोन्थानानै बेनि मुलिखौ लांनो थाखाय रेडि दङ मानोना बयबो लांनानै मोजां मोनदों हामदों दा बेखायनो नैबे बिराजगुथि आकिगुरि गामियाव नोंथांमोना फोथायोब्ला फैनो हागोन चिरां डिस्ट्रिक्ट गोग्लैयो सट' थिनालिनि सोनाबजों हाबब्लानो बाथौनि साइनबर्ड मोनगोन बेनो जाबाय बिराजगुथिनि मन्दिरनि न' दा बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो दोनबाय खिथादो अन्थाइयानो बे अन्थाइया मानि होनदोंमोन बेयो आफा हनुमाननि आरो आफा गणेशनिबो दं नैबे आफा गणेशनि लादु बे फिसाया गणेशनि लादु ओमफ्राय बेजों मा बेरामि लोमजानाय सोमजानाय हामगोन बेखौ फंनैसो खिन्थानो हागोन ना दिनै आङो दौरि जानानै खोन्थानोसै बेजों लोगोआव जेनेबा उदै सानाय खर' गिदिंनाय आथिं आखाइ सानाय आरो सुगार आरो केन्सार बेफोर बेमारा हामगोन आरो बा आथिं आखाइ बुनाय बे पेरालाइसिसआबो हामलांगोन बेखौ माबोरै मोननाय जादोंमोन फंनैसो खिन्थानो हागोन नामा जेनेबा जोङो 5 बोसोर जाबाय आरो बे बुस्थुआ ओमफ्राय दिनैसो दरनदों आरो
दिनैसो दरनजेनदों जों फुजा होबाय मैयानिफ्रायनो माने 5 बोसोरजों नोंसोरो बरनदो होननानै जोङो बरनबाय आरो दा माने बेखौहाय जोङो नौनोगोर फाथालसाना अन्थाइ थाइथाम होननाय जायगायाव फुजा हैदोंमोन आरो दैयाव दा बेखौ आइ बिमाया जेनेबा फाथालसे बिमाया क्रिया सिखारनानै बेखौ मोनदों दा बिनिफ्राय मोनबोनानै जोङो फुजा होनानै न'आवनो दोनबाय आरो ओमफ्राय दा जोङो हरनो थाखाय रेडि खालामनानै होबाय दा बेखौ बिदि दै सोमनानै मानसिफोरनो हरगोन जाहैबाय लोमजानाय साजानाय बेराम आजारफ्राव हामगोनानो जाहैबाय ना ओमफ्राय दा बियो दिनैजों 5 बोसोर जाहैबाय ना जेनेबा जोङो बेखौहाय हा आन्थि फाथरबो खालामना हरगोन ओमफ्राय जेनेबा थाबिसावबो सोनानै हरगोन जेनेबा लोंनायनि खालामनानै हरगोन ओमफ्राय बिदिनो ग्रह' सह' नांनायनि थाबिसावबो सोगोन फाथर खालामना हरगोन आरो आस्थामावबो फाथर खालामनानै हरगोन नोंथांमोना मेडेल गानोब्ला मेडेलावबो बेखौनो सोनानै खालामना हरनो हागोन दा बेखौ लांफैनो थाखाय मा लाबोनांगोन आरो बोरै फैनांगोन जेनेबा नेम नथिफोरा बेखौ लांफैनांगौब्ला दैयाथ' बथल लाबोनांगोन बथलजों जों लोगोसे सान्थिखौ हरगोन आस्थाम लाबोयोब्ला आस्थामखौ दानानै बा खुला लाबोनांगोन ओमफ्राय बे अन्थाइखौ सोनानै हरगोन नोंसोर सायाव लुथेनो हागोन बा माबा होनानै लुथेनो हागोन ओमफ्राय मेडेलफ्रावबो नोंसोरो बिदिनो बानियानाव एसे माबा दोननानै बे अन्थाइखौ सोना हरगोन आरो गिदिरथ' सोआ नियम बायदियै एसे सोना हरगोन आरो लोंनोबो हाबाय थाबिसावबो सोलिबाय नोंथांमोना गाननोबो हाबाय आरो आस्थामावबो सोगोन जाहैबाय ना जेनेबा आस्थाम थाबिसफोरा मा धातुनि जानांगोन जेनेबा थिन धातुबा मोजां थिन धातु ओमफ्राय 9 धातु 18 धातु बेयाव होगोन आरो जेनेबा बेखौ माबायाव आन्थियाव सोयोबा एसे सना होनांगोन ओमफ्राय थामा होनांगोन ओमफ्राय सान्दि होनांगोन आरो बेहाय मोनथाम जाथिनि बुस्थु लगायनांगोन आरो बेहाय जेनेबा जों बेखौ माखासे हानानै हरगोन आरो मेचिनाव बानायना हरगोन जों बेखौ सोनो थाखाय बिदि जायो आरोना इयो गुफुर एसे गोजा जाबाय दैया जारेद जालांबाय दैया जेनेबा दा बेखौ लांफैनायाव एसे आखाइ खरस जेनेबाफोर मानफोर लाखिगोन नामा जेनेबा बे आन्थि फाथरखौथ' जों जेनेबा 1500 थाइसे लानाय जागोन आरो गरसेयाव ओमफ्राय आस्थामाव जेनेबा बिदिनो 2000 थाइसे लागोन मालायावबो बेनो थांगोन आरो 2000 थाइसे लोगोसे डाबल नाम्बारखौबो लाफादो बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो मोनबाय 6900558978 बे नाम्बाराव कल खालामबानो मोनगोन आरो खनसे बुंफिनलाय मोजाङै 6900558978 बे नाम्बाराव कल खालामबानो मोनगोन जेनेबा बे बुस्थुखौ लांफैनो थाखाय मा बाराय आरो मा समफोराव फैनांगोन जेनेबा बे बुस्थुखौ लांफैयोबा नोंसोरो समबार ओमफ्राय बुधबार बिस्थिबार शुक्रबार बाहाय बांसिन मोनगोन ओमफ्राय ओरैहाय मन्दिरावबो हाबलांनो मोनगोन आरो बुधबार बिस्थिबार शुक्रबार ओमफ्राय सनिबार मंगलबार बाहाय फुजा होनाय जागोन जेनेबा रबिबाराव जोङो दैखौ हरनानै मन्दिराव हाबनाय जानाय नङा ओमफ्राय जिरायगोन आरो बे समाव रबिबाराव नायखाङा थारमाने नायखाङा मंगलबारावबो नायनाय जानाय नङा फुजाल' होगोन सुनिबारावबो नाया फुजाल' होगोन खालि नैबे समबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार बाहाय नायगोन आरो नायनाय जागोन ओमफ्राय मानसिफ्रा सोंहरो जे पुर्निमा अमाबैसा बेफोरबायदि समफ्राव हरगोन ना हरा होननानै सोंहरो दा बेहाय नोंथांमोना हरनो हागोन ना हाया जेनेबा जोङो पुर्निमा अमाबैसायावबो हरदों जेनेबा मन्दिरावल' हाबनाय जाया पुर्निमायाव हाबगोन ओमफ्राय अमाबैसायाव हाबनाय जाया आरो बेहाय पुर्निमाबाबो नायखांगोन नङा होमबा नायखांगोन ओमफ्राय अमाबैसायाव नायखांनाय जानाय नङा बाहाय बन्द' लागोन आरो माने दैखौल' मोनलांगोन खुलुमबाय रायजो राजासिम माने बे जोंना बिराजआ आंनि फंबाय आं बिराज गथिनि बिब' देरसिन आरोखि दा जोङो बे मन्दिरावनो जोङो बिदिनो मन्दिराव थायो आरो बिदिनो मोजां गाज्रि बिदिनो बेमार आजार लाबोयो
जों बेखौ रिसिभ खालामो आरो बे बुस्थुखौ मोननाया जाहैबाय मैया दाख्लै मोनाखै आरो गोबावानो जाबाय 5 बोसोर जाबाय आरोखि दा बे बिराजखुथिया 5 बोसोर मोननायाव गाव सक्ति गोहो बोलो मोनथ'वाखैमोन नालाय आइ आफानि सक्तिखौ मोनजोबाखै दा बिनि थाखायनो होथ'नो होआखैमोन आरो भगबानफ्रा दा दिनैसिमाव 5 बोसोर जाबाय मैयाजों दा जोङो मैया फुजाबो होबाय न'खरनि ओंखाम गोरलैबो जाबाय गय फाथै गोरलैखौनो बावजोब्बाय दा जोंना रायजो राजाफ्रा गय गोरलै लाबोनायाव एसे गावसोरो उसुबिदा मोनदोंमोन बोराय गय बिराद बुहुद बायनांगौ जायोमोन दाम गोसा गोसानि दा गय गोरलैखौनो लानानै फैनो हासिगोन आरो रायजो राजाफ्रा माइरं गोरलै लाबोनो हाबाय मन्दिरनि नामै दा दिनैसिमाव बे 5 बोसोराव दिनै फुरा सक्ति मोनबाय बिराजखुथिया दा जों बे जिनिसखौ दिनैनिफ्राय बाहायनाय जासिगोन आरो बाहायनाय जासिगोन माने बाहायबायबो जोङो टेस्टिंबो लाबाय जों दहायनो फुजा जोबनाय लोगो लोगो जों बेखौ न'नि गोजायै जोङो लोंगोरनाय जाबाय आरो लोंनानैहाय जोङो ओरैबायदि मोनदों मोजाङानो मोनदों सिगांनि बै आइ बिसुहरिनि माने आरो आफानि जिहेतु बे दैयाव बियो मुलि होनाय गावनो हारसिङै निस्सय आइया बिस बिदिना बोयो बिस बिदिना गासिबो माबा सानाय सुनाय गासिबो मोजां खालामो बे दैजोंनो बांसिनानो मथथे मुलि जायाल'सिनो बे दैजोंनो मोजां मोननाय जोंनो बुहुद खोन्थाहरो बुहुद बुंहरो मोजां मोनहरो आरो सोरबा बार मोजां मोननानै मुलिखौ लोंनाङाबाबो लांफैनानै लोंगासिनो दङ जोंनि बे उथ्रिसार मन्दिराव दा जों मा बुंबावनो बुंनायाथ' अनेक बुंलांबाय थाबाय बुंबायबो जिहेतु जों दा बे बुस्थुखौ बाहायनो दिनैनिफ्राय आखायाव लाबाय आरो गोजोन्थों बेखौ लांफैनायाव गय फाथै माबा मोनसे लाबोनांगोन नामा औ गय फाथै लाबोनांगोन जेनेबा सिगां समाव जोङो बिमा बिसुहरिनि आथार खुंग्रि सान्थिखौ हरदों बे नेमैनो गय फाथै जरानै लामायाव जरानै ओमफ्राय नैबे बाथौआव जरासे मन्दिराव जरासे होनानै लांनांगोन आरो गासै जराबैसे गासै जराब्रै ओमफ्राय थाव गोथां माइरंबो होन्दोंमोन दे सिगांनियाव दा बेखौ लाफानाङा बेखौबो एसे लाफानांगोन आरो बे जाबाय सक्तिशाल आइ नाथ मुनिनि अन्थाइ बेखौ बियो मोनब्रै जिनिसखौ मोनबाय बे मोनब्रै जिनिसखौ दिनैसो देखायनाय जाबाय आरो आइ बिसुहरिनि जों हरबाय थादोंमोन मानिकजों दिनै बे अन्थाइखौ मोननायाव दिनैनिफ्राय बेखौबो औ आङो बिराजखुथिनि बिगुमै देरसिन जों नुनायखाय जों फोथायनानै आरो जोंनो नंगौ नङाखौ जों नायजोबनानै जों अके बेनिखायनो जों बेखौ साहस दं आरो दा बेहा बिमा बिफा गैला आंनो देरसिन बिगुमै आरो खुलुमबाय आंनि मुङाथ' बिराज मुसाहारि आं खोन्थानानै लाखायो आरो आंनि गामियाथ' अक्सिगुरियानोखा दा आंनि जे जायगायाथ' पस्ट अफिस कungring आरो थाना रुनिखाता दा बिनि गेजेराव गोबांथार मानसिफ्रानो जे नैबे बुस्थुखौ आंखौ गाज्रि भिडिअफ्राव बुंहरदों बायनानै लायनाय अबा सोरनिबा खोथाजों बुंनाय बेबायदि खालामदों दा साखि दङ सोंनो हागोन बिथाङा दा बिसोरनाव सोंनानै लाबानो मोनगोन आरो बे बुस्थुखौ जे दिनै बे बुस्थुआ आंनो आखाइ मुथायाव गथायना होनायसो आंनि आखायावनो होनायसो दा दिनैसिम आङो सोरनिबा रां रुफाजों दालाल खालामनाय नङा दिनै आंनि सायाव गासैबो साखि दङ लायनाय आरो मोनबोनाय बे बुस्थुखौ आंनि साफ्रामनिफ्रायबो साखि दङ दा बेखौ सोर लानानै थाङामोन बेखौ सोंनो हागोन नैबे बैराथियाबो दं बैराथिनावबो सोंनो हागोन मादैया दा फंनैसो खोन्थानो हागोन नामा नों बे दै सान्थिखौ लांनानै माबोरै मोजां मोनदोंना मोनाखै बिनि फंनैसो खिन्थानो हागोन नामा हागोन हानाया दे खिन्थादो होमबा दहाय आफा बोराइ बाथौ थांनाय नभेम्बर दाननि 7 तारिखआवहाय आं बहाय फैदोंमोन फैनानैहा आंनि बिदानिनो फिसाला 3.5 बोसोर जाबायमोन बे थाबायनो हायाखैमोन आरो मानसिया फिथियाबो नांदों आखाइफ्रा गुदुं गुदां जायो आथिंफ्रा ओरैनो गसङो गोलैयो बेनिफ्राय आं बे बाबानि दै सान्थिखौ लांनानैहाय बिजामादैखौ लिंहरबाय खाग्रायावहाय ओमफ्राय बिनो लोगो हरबाय आं बिनि न'आव हाबाखै ओमफ्राय बे लांनानै मोजां जायगायाव दोनहैबाय आलायनानै बेनिफ्राय जोङो
बुजायलांबाय बेखौ माबायदि नियमै लोंनांगौ उनावहाय फुङाव दुगैस्रां लोबस्रां दै सान्थिखौहाय साम'से दौनानैहा ओंखाम इसिङावहाय फसंथ'नानै दोनदों आरो गसङावल' थाबायनो रोङा बेनिफ्राय बिफाया ओंखाम इसिङाव थांनो होनना थांबा बे बिफानि खिथु खिथु सालथाब सालथाब थाबायलांबायनो आरो थाबायलांनानैहा ओमफ्राय माया फैखो होननानै बिफाया नायफिनबा आंनि फिसालायासो थाबायबाय बिराद खुसि जाबाय आरो खुसि जानानै आंनो फन हरनानै भिडिअ हरबाय आरो प्रमान मोनबाय आनै आंनि फिसाया थाबायबाय दिनै आं बिराद खुसि मोनबाय होननानै गोजोननाय मोनबाय आरो आंहाबो इउरिक एसिड थाइरड फिटि लिभार हाइ प्रेसारबो दङ दायो गासैबो प्रमान मोनजोबदों हाइ प्रेसारा दा दिनैसिम जाखाङाखै थाइरडआ एसे दङ आरो इउरिक एसिडआ एसे दङ आरो फिटि लिभारा जेबो पात्ता मोनाखिसै आरो दा खनसेल' लांनानै लोंनाय जाबाय नालाय दा आरो बेनिखायनो दिनै बाबानाव दैखौ लांनो फैबावबाय आरो आं बे फिसौनि थाखायबो एसे बाबानो खोन्थानानै बेनो गुबुन मुलि हरदेरो नामा होननानै आङो दिनै फैनाय जादों आरो ओमफ्राय गुबुन मुलिखौ हरगोन होनदों दा बाबायाथ' हरगोन होनदों आं नेनानैबाबो लांगोन लांनो होननानै फैदों जेला आरो जाहा न'खरावबो बोरायाहाय सुगार दङमोन आरो सुगारबो पात्ता गैया दा बिराद खामानि मावनो मोजां मोनदोंनो आरो गावखौनो सेंग्रानि बोलो बायदि मोनदों होननानै बुंदों आरो दिनै फैफाबावनो नागिरदोंमोन दै सान्थिखौ लोंनानै दा दिनै न'आव उसुबिदानि थाखाय फैयाखै बियो बे आदा जोहोलावा जोंनिसिम थांनानै जोंखौ लाना फैदों आरो दा बेखिनियानो आरो बोसोरथाम जाबायमोन आरोना थाबायनो हायिया 3.5 बोसोर ओमफ्राय दा मोजाङै थाबायनो हाबाय दा थाबायदों लोमजादों आरो गगा मोनदों दायो दा हा गुसुखाय हगारनाय जायाखै आरो दा लाफादों नामा बेवहाय लाबोआखै न'आव दंना बाबानाव सोंनानैसो लाबोगोन आरो लाबोनानै बाबाया मा खालामबावो बाबानि अर्डार मथेसो लाबोसिगोन आरो दे जाबाय बेखिनियानो बे अन्थाइखौ अन्थाइ थाइथामावनो गावसोर फुजा हैनायावनो मोनखानायखा जोंबो साखि दं माने बेजोंल' नुजादों आरो ओमफ्राय ओरै होनदों बियो माहि माहि बे अन्थाइया मानि थाखाय एफा गुफुर जानो नोंजोंसो नुजादों बहा बहा होनबाय जोंजों नुजायाखिसै मालाय बेहा लोगो दंखायो नालाय लोब्बा दंखायो ओमफ्राय जोंजोंथ' बोरै नुजानो आरो जोङो जाला लोंलाबो खालाय नालाय ओइदिनखालि जायाखै आं ओमफ्राय फन हरबाय बे आंखौ ओइ माहि माहि फै अन्थाइ थाइथामाव थांनो मा खालायनांगौ फै जायखिजाया फैलायबाय आङो फैबा ओरै होनबाय थ' अन्थाइ थाइथामाव थांनो आंखौ लेंहरदों अन्थाइ थाइथामनि देबथाफ्रा होनबाय नालाय थांबाय जोङो गय फाथै जा आराम थांबाय ओमफ्राय बेखौ फुजा होयै होयै होनानै गेजेर नांबा थलथब होनबाय थलथब नालाय मा सिरिखो होनबाय आंहा बेहा नुबाय सोरबा अन्थाइ खुबैदोंदां हनै मांखि दङ होनबाय आं गोजौआव मांखि नङालै माबा जिनिस बुथुथार होनबाय बेहा दे खनदोलै खनदो अन्थाइ नङा बियो मोनसे बुस्थुसो मुलि जागोन मन्दिराव लांदिनि होनना बुंबाय आरो दं दाब दाब जायगानि मानसिफोरबो आरो गामिनिफोरबो थांखादों थांनायाबो जोंल' नङा साखि ओमफ्राय बे थगायनाय नङा नंगुबैगौ ओमफ्राय दा दैयाबो नै गुफुरा गोमोसो जालांबाय आरो बेबोथ' हाजोआव मोनबोनाय ए मानि होनदोंमोन अन्थाइया बियो हulumanनि नङा मामा मानि नाथमुनि नैबे नाथमुनि आइ बिमा बिसुहरिनि ए हरैहाय थांनायाव हरनाय नंगौ बेखौबो जि मोसादों मालाय जांख्राफ्रा सिफुं खाम लालायनानै आहा बे फिसौ बायगर थानायखाय मटर थाफैबाय बेहा थब खनबाय मोनबाय मा जिनिस मोनबोखो दाद देखायजाया नोंसोरनो होनना बुंबाय बे दे नायला होनना बुंबाय ओमफ्राय नोंगौ फिसाफोर नङैखौ बोरै जों मालाय बेहाय मन्दिराव दोनफैनाय
गोनांखौसो दोनफैयो बयबो नायजोब्बाय नै आसलसो होनबाय दोनदो होननानै बुंबाय ओमफ्राय दा थगायनाय नङा आरो बे जिनिसखौ सैथ' नंमारगौ आइ आफाफोरनि दिन्थिनाय दाख्लैनो जे रोखोम हरदों बेफोरबादिनो मोजां बुस्थुखौ हरबाय फिथाइखौ हरगासिनो दङ इसोरफ्रा जाय मानसिया फुजारिबाबो सैथ'यैनो थादों निस्थारैनो थादों बेनोसो फिथाइखौ हरो इसोरफ्रा नङाबा जाला लोंला मोसालाजों मालाबाबो फिथाइ मोना आरो इसोरफ्रा गोबाया दा जोंहा हनै उन्दैनिफ्रायनो हमजानाय बियो दानिल' नंला बेसे गोबाव जाखो बिनि देबथा सिखारनायालाय सिखारगासिनो गारथों होननानैबो निगावलाय माने थांलाबायबाय बे मालाबायलाय बे नै फाग्ला बोरदों मादों होननानै थिनहरजाबाय ओमफ्राय लाबोबाय लोगो मोजांखायसो आस्थे लाबोनो हादों नङाबाथ' खाजां खुजांबा मथरखौ सिथं ओरैनो गारबोसिगौसोमोन बेखौ गिलुथारलै गिलुदानलाय थिखोनो हाला दा बिदिनोसै दा जि आवगायाव गय फाथै लाबोदों थाव गुबै आगर बाथि बिदिनो नायबा प्रसाद होनो माइरं गोरलै जाबाय दा गोरलैखौनो लाबोदो रायजो राजाफोर जोङो दा आफस जायो नोंसोरखौबो जोङो दाफैबो होना माबो होना जायखिया फै जाय मानसिया रोगि हामदों बे फै हांख्रायनानै फैयो उसिसार मन्दिरखौ उथ्रिसार होथारनांगौ ओंखायनो देबथाया आरो हरबावगोन फिथाइखौ बेल' नङा फिसाफोर रायजो खानाफोर रायजो राजाफोर हरो सिमांखौबो मोनथाय जों नुखायो जोंनावबो एसे माथो हाबखाबाय इसोरनि बुंनाय मानाय आरो बे दौरि दौराफोर होननाय जोंबो बुंनो हाबाय जोंबो होननो हाबाय आरो जोङो बे एसे एनैखौबो जों मिथिजोब्बाय दा एसेयावनो फोजोबनाय जानोसै फोजोबथ'आ रायजो राजा आंबो बे मन्दिरनिनो बैराथि आंबो बिराजपतिनि बिबाजै आंनि मुङा निल मोसाहारि ओमफ्राय जोङो बे उथ्रिसार मन्दिरावनो जोङो बैराथि जानानै दौरि आरो बैराथि नैबे बिजयगथि आरो आंनि मुङाथ' निल मोसाहारि जोङो सानैजों दा देवस्निगिरिनि सायाव गासैबो देवस्निगिरि बिराजनिनो बिबाजै जानानै फुजारि आरो दौरि जानानै जोंबो गथ' गथायखौ बिनानै हरो आरो दा जोंनो बिनानै हरो ओमफ्राय मोनबायानो आरो दा गोबाङानो दङ दा दङआथ' 50 जननि बारायानो जाबाय आरो मोनगासिनो मोनबावगोन आरो 50सिम दङ दा जों बे उथ्रिसारावनो जोङो बिनानै होयो नालाय जोंनि आखाइजोंनो जा मुनुस मायाफोरा आइ आफामोनहा गथाय फैयो बेखौ जोङो बावनानै होनानै आइ आफानो रायथिनानै होनानै बिनानै हरो आरो दा बेनोसै आंबो बैराथि जानानै जोंबो गोदोनिफ्रायनो हानाय नालाय आंबो मोनथिनानै आइ आफाजों आखाइयाव लाजानाय ओंखायनो फंनैसो आंबो बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय आरो आं फंसे बावबावदोंसो र' आंनाबो फिसौआ आंना फिसाजोआ एकदम ओरैहाय बरपेटा दुनाबारियाव मोनलांदों बायदि सावख्रि जादों दाबो दङ नै बाहाय लाबोनानैसो आंना फिसौआ आबै होननो रोंबाय बाबा होननो रोंबाय आरो थाबायबायबो खनसे फुजा होगासेयावनो 50 थाबायबाय ओमफ्राय 1.5 बोसोरल' जादों फिसाफोर बेयाव फुजाथ' मिथियाना ओमफ्राय खाथियावनो दंलाबायो बुरला जारला मानसिफ्रा ओरैबादि जालाबायो ओरैबादि खालायलाबायो आंहा आंनि फिसौ फोरमान जानायजों फोरमान मोननायजों ओमफ्राय आंनि सिं बुफुनाय बादि हामनायजों फोरमान मोननायजों बे मन्दिरावनो बयबो फैजोबनानै हामजोब्बाय जोंना न'खरनि मानसियाबो बोरायाबो माबा जादोंमोन पेरालाइसि बेयावनो फैनानै हायामोन बुद्रुयोमोन एकदम दुद्रु गाबलाबायो बेसे फोसाबनोमोन दा एसेयावनो आं फोजोबनाय जाबाय बोराया मन्दिरखौनो गाफैया ओमफ्राय हादानावसो दंहैयो गोजोन्थों होमब्ला जोंहा बिथांमोन रायजो राजाफोर फैनाय दङ बिथांमोना दिरि जायो एसेनो जोङो इउटुबारनि सायाव गोसो खुसियै साबायखर होबाय आरो रायजो राजाफ्रा सोरबा फोथायनायजों दङब्ला नोंथांमोना दहायनि होनाय कन्टेक्टजोंनो खबर लानानै फैनो हागोन होननानै खावलायहरनाय जाबाय खनसे बुंबावदो दे कन्टेक्ट नाम्बारखौ खोन्थाहरदो 69005558 बे नाम्बाराव कल खालामबानो मोनगोन आरो बे उथ्रिसार मन्दिरखौ मोनायाव खालामब्ला मोजां रोखोम रायलायनो मोनगोन होननानै बुंथिहरनाय जाबाय
मोनानि खैथासो टाइमाव खालामनांगोन जेनेबा बिदिनो 7टा 8टासोआव खालामबानो कल खालामबानो मोनगोन आरो एड्रेसखौ खनसे बुंबावदो दे मोजाङैनो गामि चिरां डिस्ट्रिक्ट आरो एरिया कुंग्रिं गामिया अकिगुरि दा पस्ट अफिस कुंग्रिं थाना रुनिखाता आरो